हेलो sonapwr मादैया गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे sonapwr ओखिफोर दिनै नै मादैया दुखुथिया बाथ्राखौ दिनै दिन्थिलांसैलाय दे दिनैनि दिनाव दाखालिनि आंनि आनैनि फिसाजो थैनायनि सारादुआ दिनै दे sonapwr 10 दिनजों रसा गारखांबाय मैया दिनै सारादु दे sonapwr ओखिफोर दिनै आब'नि सारादुआव मा दिन्थिनाय जायो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामलांसैलाय दे sonapwr नोंथांमोनहा आंनि भिडिअखौल' जोबजासिम नायदो sonapwr ओखिफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै ओखिफोर sonapwr माइनावफोर लाइक खालामहर साबस्क्राइब खालामहर कमेन्ट्स खालामहरदो दे sonapwr ओखिफोर आं दाखालि आब'आ मा मावो मा मायो आं बेखौ नोंसोरनो फोरमायस्लाबनाय जायासै दे sonapwr आब'आ मिस्ट्रिस मावोमोन आब'आ नैबे गावनि देहा उसुस्थु रायजोफोर आब'आ दाखालि मा मावो मा मावा बेखौ आं खोन्थानाय जायाखैमोन दे sonapwr ओखिफोर जोंना आब'आ प्राइमारियाव फोरोंगिरि मावोमोन आब'आ बे गावनि देहा उसुगावनो बियो रिटायारबो जाबायमोन नायलांबाय थादोल' sonapwr मा देखायलांनो दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जासिगोन दे रायजोफोर थेवबाबो धैर्य होनानै जोबजासिम नायलांदो दे sonapwr जोफोर मोनफैबाय नै आङो आब'नि न'खौ मोनफैबायानो हाबनोसै सिङाव नै सिङाव आब'मोननि सिङाव जमा जाजोब्बाय नै गायसनबायना आब'खौ फैहांजोब्बाय नै न'खरनि खुरमाफ्रा आब'खौ नै बसायलायबाय आंहा मोनफैयासै गुमैया नै बेस्थ'थार बिसिना नै संग्रा खावग्राफ्रा बेस्थ' जाबाय गामिनि नङा नालाय संग्रासो लानांगौ जाहैयो निरामिससो जाहोगोन किटु पनीर ना दे লাগাও ডুম দাও এফালে কি দিছে এটা বানাই নাই এখানে বানাইथ'वाखै दे जायगाया टाउननि नालाय फिसा खोन जाथारो नै रावबो आलासिफ्रा फैथ'वाखै नालाय नै बेनोमोन फिसालाया दाखालि मोजां दिन्थिनाय जायाखै आब'निया नैबे बिनानावनि फिसाला आंनि बिनानाव जायो बिनि फिसाला नैबे बिजामादै दाखालि दिन्थिजोबनाय जायाखै गुमैनि बिजामादै सासेल' नायल' जाल' बिसोरनो नायनांगौ जाहैसिगोन गुमैखौ नैबे आब'नि बिनानावमोन दाखालि मोजाङै दिन्थिनाय जायाखै आब'आबो मिस्ट्रिस मावो बाजैया बाजै देरसिना बेनोमोन आब' गोमालांनायनि बिबाजै देरसिना आदा देरसिननि नै बेलाय फिसाजोआ नै बेनोमोन सनाया बेस्रा बिमा गोमाजाबाय माथो खालामबावनो गावनि माबा जानायावनो नै जोंना sonapwr ओखिफोर दाखालि आब' गोमानायावनो आब'आ फिसाजोनि फिसौ मोनदोंमोन sonapwr बेनो जोंना बे फिसौजोआ गुमैनि बिनानाव गय खावदोंना बाजै ল'ৰা ছোৱালীসকল sonapwr ओखिफोर जोंनि आब' रुंसारि जानाया बेनोमोन आब'आ एसामिस मिडियामावसो फोरोङोमोन नायलांदो बयबो आब'आ माबायदिमोन रायजोफोर এই পাতি তোমালোকক বুজাবলৈ লৈছোঁ এতিয়া চোৱা পাঠ নং 2 মানুহৰ মাজত কাপোৰ কেনেকৈ আহিল এই পাঠটো আমাৰ পাঠসমূহৰ এই পাঠৰ পাঠসমূহৰ ক্ৰিয়াকলাপক 4টা ভাগত ভাগ কৰা হৈছে প্ৰথম ক নম্বৰ হ'ল পাঠভিত্তিক ক্ৰিয়াকলাপ रायजोफोर आं आब'नि आत्मा सान्तिनि थाखाय दान होबाय आब'आ swrgwbaसाव आलो गोजोनै थाहैथोंसै आब'खौ बिदाय हरबाय आङो
जोंहा आलासिया फैबावबायनो नैबे आब' गोमानायनि 2 नाम्बार बिनानाव बिनि बिहामजो नैबे बेबो साख्रि आवला नैबे फिसाला बेबो साख्रि मावो गासिबो न'खरावनो बिसोर साख्रि आवलाजोब गुमैयाबो सार्भिस मावोमोन गुमैयाबो गैला एक्सपायार जाबाय गासिबो दुखुथियासो जाजोब्बाय रायजोफोर न'खरनि बयबो बाय बाहागि जमा जाफैजोब्बाय मा मोदानदोंबाल ना औवानि खुरमा गुमैनि बाहागि आब'नि बाहागि गासिबो जमा जाफैजोब्बाय नै न' सिङावबो दं बे आनै नै जोंना आंनि आफानि बिमायनि फिसाजो बियो आबौ रुपनाथ मन्थ्रिनि बिनानाव जायो फंबायनि फिसाजो बे आनैया फिसाला नै गथ'फोर जाहोबाय स्कुलनि सात्रफोरखौ लिंनानै उन्दैफोरखौ हायाव जाहोबाय रायजोफोर बिनिफ्राय आब'नि फिसालाया बेखौ बुस्नि बोसिगोन खालायाव रायजो राजानि सायाव बुस्नि बोसिगोन रायजो राजाफोर आङो सायाव होनफ्लांदोंब्लाबो खेमा हो सायाव माने सिगाङावसो होनो नागिरदोंमोन आङो रायजोफ्रा नै फैसा थाखा हिसाब खालामबाय नोंसिना कइन्सखौ मा खुबैयो ना मायो सारोना खुस्राखौ सारो ओमफ्राय गथाखौ जमा दोनो ना बिसिनाबो एखे जोंनिजों रायजोआव जमा दोनो बिलाइखौ गामिनि गाहाय गावबुराया आब'आ मा जानानै मारै जानानै रुंसारि जाया बिनि सोमोन्दै फंनैसो फोरमायदोंमोन सनापुर ओखिफोर खोनानाय जायासै बिनिखायनो आङो भइस पेज होफिनबाय एमारावबो हाया होननानै रेफार खालामदोंमोन बिहाराव नाथाय थांनांगौनि दिन सफैनायलाय एमारनि ओंखारनायाव बहुद गोबाव जादों जाहैदों थाङै थाङै आरो बे सानजागुरिनि रेल गेटआवबो थाबथाहैबाय गारिया माबा रेल गेटआ आरो बे रेल गेटखौ बारखांनानैबो आरो गारि बे एम्बुलेन्सआ पाम्पसार जाजोब्बाय आरो थारमाने थांनांगौ दिनानो ओइदिनखामोन नालाय बियो बे सहैस्लाबाखै आरो बेखौ बेफार खालामनो दा आसामनि खोथा बेहा जानांगौ बेरा बेनोमोन ओंखायनो जानानै थांबाय आबानि सारादुआव बेसेबां रां सिखांदों बेखौ गामिनि रायजो राजाया फोरमायनानै होबाय सनापुर ओखिफोर खोनानो मोनासै बुंनायखौ ओंखायनो आं खोन्थाफिनबाय ओमफ्राय जोङो जोंनि गामिनि नियम बादियैहाय जाम्फै फानाय गामिनि नियम बादियैहाय बे जेसेबां थाखा सिखारदों दासिमाव आरोखि ओंखाम जाहोजेनबाय नै उन्दैफोरखौ आब'नि स्टुडेन्टफोर बिसोरो सात्रफोर स्कुला खाथियावनो नालाय गथ'फ्रा गासिबो लेंहरनानै जाहोजोब्बाय नोंसोर जाथ'वाखैफोर फै जिरायनानै फै जादो दे नै जाबाय आब'मोन बिसोरो अफिसाव थांग्रोनो नैबे बिहामजोआबो जाग्रोबाय नोरैबो खावसे जानो नागिरदों आब'नि दान आब'नि दान होनायखौ खुबैबाय रायजोफोर सारबाय खुबैबाय माने सारबाय आं सारनायखौ लास्लाबनो हायासै खननायखौ लाबाय देखथ' किमान देखायदोथ' किमान पाइसे
जादोंबो सोरबा फैदों सोरबा थांदों रायजोफोर जायगा थोलायला बिसोरो बे आब' गोमानायनि बिमानैनि बिहामजो फिसालाफोर बिसोरो ओंखाम जायानो बिस्रा सारादुआव नै सिराजों गाइखेर दै मिस्थि जाबाय बिसोरो बाजैमोनहा दतमानि बिसोरो है बाजै मोजाङै रायलायदोसो नोंसोरो बयबो गावबागाव नियम थायो नालाय मोनसे सोरबा सारादुआव जाया सोरबा माबायाव जाया बिदि थायो नालाय ओंखाम जाबावबाय नै थाखोसे बिस्रा ओंखाम जायासै गोथाव जादोंना ओंखाम ओंख्रिया ओइ नोंसोर दासो फैखादों दासो गांसोखौ आंनि गोदोनि बेस्ट फ्रेन्डफोर बिसोरो गोदो स्कुल लाइफनि आइ आजाखिफोर आब'नि फिसौला बियो नैबे आंनि बिजानै जायो बा मालाय जाद' होंगो दोंगो जाबाय दे रायजोफोर बारा मोजां खेबजाला जादो आब'मोन ओरै नायलाय आब' एसे जादो जादो गुमैनि बिमा बियो बिमा सासे मेडिकेल पार्टिफ्रा नै ओरै नायलाय बाजै जाबाय थगायनानै बुंनांगौ थगायनानै बाजै माब्ला मोजां थिखोनाय नङा जोबहांबायानो जाग्राफ्रा ओरै नायदो गुमै एसे नै गुमै गोथावथार नामा जादो दे ओंखाम जाबाय नै मानसिफ्रा जाबावबाय थिग मोनसे नैबे आंनि बियानै जायो बेयो गुवाहाटियाव एम्सआव ना एम्सआव बिएससि नार्स मावो नैबे आंनि बियादै जायो बेबो मास्टार डिग्री पास जाबाय हेल' सनाफोर एखिफोर नै मादैया ओंखाम जानोसै नोंसिनि आब'आ जानो आखायाव लाबाय नै बरा फाजा लाब्रा दालि जानोसैनो नायलांबाय थादो सनाफोर एखिफोर दे नै जोंना आदा बाजैया जाबाय आब' रुंसारि जानायनि बिदा बिबाजै बाजै नैबे बिबोनां आंहा बिबाजै जायो बे आब'आ बिबोनां जायो फंबाय बिसोरनि हिन्जाव रायजोफोर जादो
ओइ बाबुमोनखौबो सिखेमसै होननाय गुमैनि बिनानावनि हासबेन्ड बिनानाव गासिबो नैबेबो बाजैयाबो बिनानाव रायजोफोर नैबे आंनि बिनानावफोर बे आब' रुंसारि जानायनि बिबथिनि फिसाजोफोर बिसोरो नैबेजों बेजों जुरुआ हा ओमफ्राय नैबेबो ओमफ्राय नैबेबो बिनानाव गासिबो बिब' बिनानाव साब्रै दे रायजोफोर बिसोरो गासिबो नैबे बिसालथेफोर बिसोरनिनो हासबेन्डफोर औ जादो दे आगैमोन जादो जोंहा आदा ओरै माबाजोंबा आलदा ना नानि जादो आब' समदारानिया दासो जादों नामा माथो जाखांबाय नोङो जादो बिजामादैफ्राबो ओंखाम जाबाय जोंना जावैसे गलेराम मोनहा नायल' जाल' बिजामादैफोर बेसेबां मोजां मोजां समायना रमायना नै बिस्राबो जाबाय बियानैफ्रा जादो दे बिसिनिनो बिजामादैफोर ओंखाम होथ'वाखैना नोंसोरनो नोंसोरबो बिबाजैफोरखौबो एसे लाबावनोसां दे आदाखौबो जोंनि सबसे राम बिदाखौ लानोसै नै आब'आ दासो फैदों आब'आ ओंखामबो जायानो बेबो जोंनिनो न'नि बाहागि जायो जोबोद सनाफोर दहायना बयबो जाखांनानै बियो गोथै गारग्राफोरनि रायजो राजाफोरनि जाहोनाय बेदर होनो नागिरबाय भिडिअ'आबो एसेनोसै सनाफोर इखिफोर आं बेहायनो फोजोबनाय जाबाय दे सनाफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय ना एवबाय एवनांगौ दंबावो बैहाय एवखांबाय रायजो राजानो दा होनोसै बेखौ